बे आयेननि बिरोधि जादों बे आयेन भाबै जायाखै जों ओरैहाय संसार जागासिनो दं गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा आरो नैबे बालाबारियावहाय गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा दिनै संसार जागासिनो दं दा बे अबस्थायाव बे थासारियाव जुदि बेबायदि अबैध भाबै जुदि हाखर जावनानै होयोबा दिनै बे गामिया जोबस्रांनायनि लामायाव फैयो ओनसोलनि जानानै आङो दिनै सरकारनि खाथियाव आं खावलायनो नागिरदों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बे अबैध भाबै एक्वारि खुलिनाय बा पप्लिंजों हाखर जावनायखौ बन्द खालामनो थाखाय आङो सरकारनि सेराव आङो खावलायनाय जाबाय। किमान दिनों से ये काम करा तू? 3-4 दिन होगा नहीं ऐसे। আপনি কিয় পলাইছিল? पुलाव नहीं ये मालिक को काम करके पलाए ये गाड़ी साइकिल दा जोङो दिनै बे बालाबारिनि बा बेसरबारि पानियागाव सारागाव नाथुरबारि मादारपुर बे ओनसोलनि जानानै जों बेखौ बादा होनो बा प्रटेक्शन खालामनो जोंहा गोनांथि दङ खारन जों ओरैहाय संसार जागासिनो दं गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा आरो नैबे बालाबारियावहाय गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा दिनै संसार जागासिनो दङ दा बे अबस्थायाव बे थासारियाव जुदि बेबायदि अबैध भाबै जुदि हाखर जावनानै होयोबा दिनै बे गामिया जोबस्रांनायनि लामायाव फैयो बेनिखायनो आङो दिनैहाय जों ओरैनि ओनसोलनि जानानै आङो दिनै सरकारनि खाथियाव आं खावलायनो नागिरदों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बे अबैध भाबै एक्वारि खुलिनाय बा पप्लिंजों हाखर जावनायखौ बन्द खालामनो थाखाय आङो सरकारनि सेराव आङो खावलायनाय जाबाय। सोरनि आखाइ दं बे खामानियाव? बे सोरनि आखाइ दङ बेखौबो दा जोङो थार बिजिरनायखौ जों मोनाखै आरो दा सोरनि आखाइ दं बेहाय बेखौ जों मिथिथ'वाखै। बे बाउन्डारि बारायनाया दा दाखालि रानिसुन्द्रिनि रायजोफोर आरो लोगोसे जोंनि बालाबारिनि रायजोफोर जोङो जयै जानानै मण्डलखौ बेंटल सार्केलनि मण्डलखौ लेंहरनानै जोङो नायलायबाय नायबिजिर खालामलायबाय दा बेवहाय मण्डलाबो थार बिजिरनायखौ होनो हाथ'वाखै आरोखि दा मण्डला गावनो आखायाव लादों जे बेखौ जोङो सुसिगोन आरो बेखौ जोङो रानिसुन्द्रि बा बालाबारि बेखौ जोङो कारेक्सन खालामना होगोन होननानैहाय सिमनाखौ जोङो थिग खालामना होगोन होननानै मण्डला आखायाव लादों आरोखि बेखिनियाव बे दङ आरोखि सिमनाया। नोंथांमोनखौ जोबोद धन्यबाद होयो हामबाय होयो नोंथांमोना जे जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोनसे मिथिसार होनो थाखाय जे नोंथांमोना जोंनाव नुजाफैबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि बे ओनसोलावहाय बालाबारि आरो रानिसुन्द्रिनि गेजेराव मोनसे दैया गेजेरावहाय सिंखावनानै दङ आरो बे दैया दा बालाबारि ओनसोलावहाय गामियाव गोग्लैनानै दङ। बे जे खामानि सोलिदों बियो बे आयेननि बिरोधि जादों बेयो आयेन भाबै जायाखै खारन बिसोरो कागज कलम जेबो गैया सिडली रेभिनिउ सार्केलनिफ्रायबो खुनु पारमिसनबो गैया आं बेखौ खबर लाबाय मिन्थिबाय खुनु पारमिसनबो गैया लेखाबो गैया इनफरमेसन लेटारबो गैया बिसोरनाव। बेखौ सोर जावफैदों बबेनिफ्राय? बेखौहाय बे रानिसुन्द्रि ओनसोलनिनो कयेकजन मानसिफ्रा माने बिजनेस खालामनानै जाबाय थादों। बेसे गोबाव जाखो बे बोसोर मास मोननैसोआनो जाबाय खिन्थु सिगांनिफ्रायनो बोबाय थादों मा हिसाबै बोदों बोसोरसेयानो जाबाय सिगाङावबो बोनाय नुबाय थादों खिन्थु बे समाव खुवारि दंना गैयामोन आं बेखौ मिथिया खिन्थु दानि जे बोबाय थादों बेवहाय खुवारिनि जेबो लेखा बिलाइफोर बिसोरनाव गैया दा जायखि जादोआ बिसोर बोनानै जाबाय थानायखौबो जों नांजायाखैमोन। बिनि बाला अन्थाइखौ बबाव लाङो? बबाव लाङो माने बिदिनो जाम्फारजों लांबाय थादों बबाव लांदों बबाव खालामदों जों बिनि थदबिदबो लानाय जायाखै। बालाबारि औगुरि बिसिडिसियाव गोलैयो नैबे बालाबारिया। नोंथांमोना सरकारनो बे जेंनानि सायाव फोरमायदोंना फोरमायाखै? जोङो प्रथमावनो नोंथांमोननि गेजेरजोंनो फोरमायनो नागिरदों जोङो गोबां गाज्रि थासारियाव गोग्लैबाय बिनि थाखायनो गभर्नमेन्टआ सरकारा जोंनि बे ओनसोलफोरखौ मोजाङै जेन नोजोर होनाय रैखाथि होयो बेखौनो आं खावलायदों आरो।